बे साला सुवार फैलालाय माब्ला फैबावगोनब्रा थाब्लाबो दिगदार गैयाबाबो दरसि दरसि मोनबाय थायो ओइ साला सुवारनो बै लेन्डलेसावनो चेयारमेनजों रायज्लायनानै माबा मोनसे खालामना होनांसिगोनलै न' गंसेखौनो बिनानै होनांसिगोन थाद गोसोखौलाय मासे दरसि दरसि मोनखोब्रा थांना फैनि र' मनिका डार्लिंनाव बिदायासो दं नामाब्रा साला सुवारा एसे दिगदार होबाय थायोलै सान्स लानानै अहेबाव जोखेना होनांगोन दिनै थांनि र' जायगाखौथ' मोनफैबाय र' साला बे बिदा जाम्बायासो दं नामाब्रा ओइ बे बिगुरालाय मा खालामनो हानोब्रा आंखौलाय लखर जेबो खालामनो हायालै बियो मनिका माय डार्लिं দাদা আহিছে আহক আহক মনিকা এই ভূপেন দাদা আছে না নাই থাকিলে অলপ ভাল লাগিল হয় সন্ধ্যাবেলা অলপ নাইকিয়া হয় না দাদা নাই ভালে হৈছে দে সি থাকিলে অলপ বয়াহে হয় ভণ্টি তোর গালটো আংলি সিঙার নদীর হামকা নিচিনা হৈ আছে দেখোন মানে মানে দাদাও যে দাদা সাদা নাই ওচৰত আংলিৰ সিঙা হামকা নিচিনা খাই থাকবা ভাল লাগছি দাদা আঙুলি চিঙা হামুকে কিয় গৌৰাং নদী কিয় নহয় এই গৌৰাং নদীৰ কাম নাই বেলেগে খাই শেষ করছে মাংস সাংস একোয়ে না একদম ফুমফলা এই চলো কুকুর হয় ইয়া কে বান্দরের সাথে অ্যাক্টিং করে আসে শালা কাশ্রী জাত আই ইগুরা কইলা কুকুর শালা বদমাইশ दा लाबबाय फैसाखौ एटिएमनिफ्राय नोंसोरनि जायगायाव एटिएमाव थांबाय मा एटिएमावनो फैसा गैया
थेवबो नोंनो खेरेन्दाय मेथाइ लाबोदों नानि र' मेथाइखौ बेबायदि जाया नङाना जाम्बि र' ओइ फाग्ला फाग्लिफोर मा खालामनाय जादों बुरबका साला बुरबकखासै साला सुवादा ओइ फाग्ला बिदा बिनानावजोंनो बिदि जायो नामा आयै आंखौ नों बिनानावजों सन्देह खालामदों बिमायनि फिसाजोजोंनो मालायनि फिसाजों बेबायदि गेलेनानै अनलायलायनानै दामजानो नामा मा एसे आन्दार डेभेलप जानानै दं नोंसोरलाय बे जायगायावलाय नोङो बेबायदि जायगायाव थाबाय थायोब्ला दायना होननानैसो बुथार जागोन नायो मालाबा ओंखायनो आं नोंखौ क'क्राझाराव बे आंनि थिनथाला न'आव दोनहैसिगोन आयै आङो आयै फिसा जों जाम्बि नालाय थाब थाब गाज्रिखौसो सानफ्लाङो आयै आंबो नोंखौ बेबायदि जाम्बि खालामना दोनबाय थाला हजों क'क्राझाराव आंनि थिनथाला न'आव लाना थांनानै इंलिस मिडियाम स्कुलाव एडमिसन लाना हैनोसै आङो माबालै आयै एटिएमआव फैसा लायनो थांदोंमोन फैसायानो गैया दंब्ला 100 थाखा ए गरसे गरनै बुथुमनाय दङ नो बेखौनो लादो ভণ্টি বহ বহ হ'ব দে ভণ্টি এইটোৱে মোৰ ঘৰ কিন্তু মোৰ ঘৰ মানে অৰিজিনেল নহয় মোৰ ফাৰ্ম হাউচ ফিলাই থাকে আপোনাৰ আচল ঘৰ নিনিয়ে নেকি দাদা এইটোৱেতো ডাঙৰ প্ৰশ্ন ভণ্টি নিবাতো পাৰো কিন্তু এই গাঁৱৰে ধুনীয়া ধুনীয়া গাভৰু ছোৱালীবিলাকে সব বেয়া পাব মানে সব গাভৰু ছোৱালীবিলাকে মোক বিয়া কৰবা চাই তোক যদি নিবা লাগে গাঁৱত একদম ডাঙৰ গণ্ডগোল হৈ যাব हुट बाबा सुन मिलाए मुझे सब पता था হাত বুৰবেক মানি বাবা যাই দিলে এখলে কোন হয় নহি দাদা আপোনাক বাবা বুলি কিয় মাতিছে নহয় নহয় ভণ্টি ল'ৰাটো অলপ ব্ৰেইনৰ দোষ আছে কইলাৰহে ল'ৰাইটো মোৰ ঘৰটো চাবৰ কাৰণে এইটো ৰাখি থৈছো শালা বাপেক চাই ল'ৰা বুৰবেক आदा बुं साला बेबो फारौ जाग्रानि रावजोंसो थै मा थैले मा थै फैलानि नांदेरनाय साला सुवारा बुं मोजाङै बुं काकाली काका काका नङा दादा बुं देखसाना फन्टी काका हे कइसि म खुराय होइना इ सालार ब्रेने थिक नङा साला है थां ओइ बै खावसेलाय खावसेफ्रा थाब फैनो होना रे बिसोरखौ थाब फैनो होना ओंखारलां नो 10 थाखा मिथाइ जाहै थाब फैनो होना दे बिसोरखौ फन्टी
মই এতে একো বস্তু আনা নাইতো চেয়াৰ টেবুল একোৱে বস্তু মই আনা নাই মোৰ ইফালে ডাঙৰ ঘৰত আছে বিল্ডিঙত কি চাবি সোফা চেয়াৰ পালেং সব আছে সব দামিকৰ পইচা টাকা এগৰে বেগৰে ক্ৰ ফেইলাহে খাই পেট ডাঙৰ হৈ গেছি মই গাড়ী লোৱা নাই গাড়ী ললে মানুহবিলাকে চকু বিহাব না বন্তি কি হল দাদা আপুনি মোক সঁচাকে ভাল পায়নে এনি সাসপেক্ট নহয় মানে আপুনি ইমান ওপৰত আৰু মই ইমান তলত এইবিলাক বাদ দি যা ভিতৰত কাইবা দেখা পালি আৰু বয়াহে পাব एक्ट्रिस बायदि नुखायो जोंहा नानिखौ करिना कापुर आदाया माला लांफागोन आंखो एबारनो लांफागोन आरो गाबोन समनियानो लाना थांगोन आङो जाम्बि गोसोखांब्ला बोरैबासो मोनो आं आदा गोसोखौ माखौ बोरैबा मोननांगौ जाखो सोमोन्दोआवदि नोंदि आंनि आमाइनि फिसालासो जायो जाम्बि मा आमाइनि फिसाला बेलाय जोंनि हजों आं थानाय जायगायावबा दङ बिमाइनि फिसाजोखौ हाबा खालामनाय न' खाथिनो जोंलाय गोजाननिसो जेबो नङा बेफोर आमाइनि फिसाजो बाथो अब्लाबो बावनोबो हाया फाग्लि गोसोआ मादि माया दं नोंनियाव आदा बे भगबाननि दान नानि हजोंबो आंखौ सिख्लाफ्रा दायनो मेनो गोसो थोयो आंसो गोसो थोआ बाबादा बिदा बिनानाव सानैसो जोबोर अनलायथार नामा नोंसोरलाय फै फंबायमोन फै जिरायलै हाबा बादा खाफाल गोनांलै बेफोरबायदि बिदा बिनानाव अनलायनायखौ दिनैसो नुनो मोनदों जोबोर अनलायथारबायसा मोनदां मा खालामनोब्रा फंबायमोन गोदो उन्दैनिफ्रायनो उनावबो गैया सिगाङावबो गैया बिनानावबो गैया बिब'बो गैया बिदाबो गैया फंबायबो गैया ओंखायनो आमाइनि फिसाजोखौनो जोबोर अनोलै आङो हामदों दे आदा बेफोरबायदिनो अनलायनांगौ आदाजों फैसाखौ लाबोबायमोन फंबायमोनाथ' एसे गोबाव खालामबायलै खामानिनि थाखाय सेलायलायनायनि आंखाल गैया दाथ' एसे बोरैबा जाबाय हाबा बादा माबा मोनसे खालामथारदोलै नों बुंनायखाय जोङो खस्थ' मस्थ' बुथुमना लाथारबायमोन माबा मोनसे खालामनांसिगोन नोंसोरबो बेखार गथ' नोंसोरनि मोखांखौ नायनानै अनखांखां मोनो उन्दै समनि लोगो गोजा नोंबो थाब हाबा खालामबाय खामानि गैया माबा मोनसे खालामजागोन बियो हाबाब आदा हामथारबायलै हाट आदा लोंनांगौमोनलै नों लोंग्राखौनो लोङैसोथ' दिनै हरदोब्रा माथो नायबाय थाखो हर नै लादो दोनलै हाफ्राव